खुलुमबाय आंनि मुङा धरना समायना बर'। आं जोनोमपुरि गामिनिफ्राय फैदो। डिस्ट्रिक्टआ मा? डिस्ट्रिक्टआ उदालगुरि। बेनिफ्राय दायो नोङो सेलेक्ट जाबाय। मायाव गेलेगोन नों पजिसना? किपाराव। किपाराव? बेनिफ्राय नोङो सोरखौ साबायखर बावगोन? टिमनि सार मेमखौ। नोङो दायो सेलेक्ट जानानै गोसोखौ माबायदि नांदों? नों आरो मोजां गेलेनो हाबावगोन बेबायदि मोनसे साननाय फैदों नामा? फैदो। मोजाङै गेलेनो हागोन। दाथ' नोंसोर बिराद गिबि गोजान जायगा पान्जाब बायदियाव थांगोन नङा होमबा? बाहाय गोसोआव बोरै नांदों? मोजां नांदों। ओमफ्राय गिनायबो नांदों नामा? गिनायबो मोनदों। न'खौ गारना थांगोन नङा होमबा ना? নমস্কাৰ, মোৰ নাম চাঞ্জলি। আমাৰ ইয়াতে 10 দিন কেম্পিং হ'ল। যিহেতু ফাৰ্ষ্ট অফ অল মই আছাম এছ'চিয়েশ্যনক ধন্যবাদ জনাইছোঁ এণ্ড ভেৰগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনক তেওঁ বহুত ছাপোৰ্ট কৰিছে। যিহেতু আমি 10 দিন ইয়াতে থাকিলোঁ, খোৱা লোৱাত আমাৰ একো কষ্ট নহ'ল, বাকী চব আমাৰ ঠিকেই গ'ল। আমাৰ ষ্টুডেণ্টবিলাকো বহুত হাৰ্ড প্ৰেক্টিছ কৰিছে। আমি পাঞ্জাৱত যাম, যিহেতু আজি আমাৰ ট্ৰেইন আছে। চ' আমি পূৰা ট্ৰাই কৰিম 110% দিবৰ কাৰণে গেমত। আৰু ধন্যবাদ। खुलुमबाय, आंनि नामा जुनाखि बर'। बरपेटा र'डआव। दायो नों आसामनि जानानै गेलेगोन, माबायदि नांदों गोसोखौ? मोजां नांबाय दं। बेनिफ्राय माबायदि बेयाव सानबेसे माबा खालामखो? 10 दिनसो ट्रेनिं खालामबाय, ओमफ्राय थानानै मोजां नांबाय। दायो बेनिफ्राय नोंसोर दायो पान्जाबाव गेलेनो थांगोन नङा होमबा? दा गोसोखौ माबायदि नांदों? गोसोखौ मोजांथार नांदो। ओमफ्राय दायो मोजां बेस्ट होनो नाजागोन ना? बेस्ट होनो सेस्था खालामगोन बयबो। नों जे सेलेक्सन जाबाय, नोङो बे सेलेक्ट जाबाय, सोरखौ साबायखर होगोन दायो? टिमनि मेम सारखौ आरो खाग्राबारि एस'सियेसननि सारमोनखौबो, भेरगावनि सारमोनखौ। नोङो दायो जिखिनि गासैखौबो जिहेतु सेलेक्सन मोनबाय ना, बेबायदि आरो उनावबो मोजां खालामनो नाजागोन ना? देरहागोन होननानै। देरहागोन। ननके शुक्ला, हालुंगा ननके शुक्ला बागाननिफ्राय फैदों। जिल्ला उदालगुरि। दायो नों बबे पजिसनाव गेलेगोन? किपाराव। नोङो सेलेक्ट जानाय माबायदि नांदों गोसोखौ? मोजाङानो नांदों। दिनै नोङो जिहेतु सानबेसे कच खालामखो बे? बेसेबां सान? 10 दिन। 10 दिन। बेनिफ्राय सोरखौ साबायखर बावगोन? सार मेडाममोनखौ। बेनिफ्राय नोङो दायो पान्जाब बायदियाव गिबि गेलेनो थांगोन ना सिगाङाव बबावबा थांबावगोन? बेनो फार्स्ट गोजानाव थांनाया? बेनो गेलेनो थांगोन ना? फार्स्ट गेलेनो थांगोन? ओमफ्राय दायो नोङो मोजां बेस्ट होनो नाजागोन ना? नाजागोन।